Hello students, दा आङो फोरोंनो सानदों क्लास 10 नि मेथ्स लेसन 8 सोंथि बिदां 8.1 नि कुइसन नाम्बार 5 कुइसना दङ होनाय दं sec theta equal to 13/12 गुबुन गासैबो थामखनासुआरि रुजुथायफोरखौ सानख'नानै दिहुन थारमाने जोंहा सेकआ दङ कुइसनाव नै 13/12 अब्ला जोङो सेकनि फर्मुलाया मा जागोन जोंनिया सेकनि फर्मुला दङमोन सेकनि फर्मुलाया h/b आङो बेयाव फर्मुलाखौ खेबसे दिन्थिनो सानबाय जोंहा सेकनि फर्मुला दङ नै ac/ab समान समान h/b अब्ला आङो जोंहा h-खौ मोनबाय 13 आरो b आ मोनबाय 12 दायो आङो बेखौ बुजिसिनायनि थाखाय मोनसे आखान्थिथामजों आङो दिन्थिनाय जाबाय h आ नैबे हाइपन्टेनियास आरो b आ बेस p आ पारपेन्डिकुलार अब्ला जोङो 13 आ दं h आ दं 13 आरो b आ दं 12 अब्ला जों bc एबा p खौ जोङो दिहुननांगौ जोङो p खौ नै पाइथागरासनि थियरेम बायदियै जोङो दिहुननोसै h स्क्वायर इक्वल टु b स्क्वायर प्लास p स्क्वायर अब्ला h आ दङ जोङो 13 अब्ला स्क्वायर दं स्क्वायर आरो b आ दं 12 अब्ला 12 स्क्वायर जाबाय प्लास p स्क्वायर माने 13 नि स्क्वायर 13 स्क्वायरआ जाबाय 169 आरो 12 नि स्क्वायरआ 144 प्लास p स्क्वायर दाने बे 144 खौ आखिजों लाबोयोब्ला प्लासमोन दा माइनास जाफैबाय दाने 169 माइनास 144 जायोब्ला 25 जाबाय दाने p स्क्वायर दाने जोङो p नि स्क्वायरखौ बोखारबाय ओरै p नि स्क्वायरआ ओरै फैनायखाय स्क्वायरआ रुट जाफैबाय रुट 25 जाबाय दाने रुट 25 नि मानआ जाबाय 5 अब्ला जों मोनबाय p आ 5 जोङो बेयाव लिरबाय p खौ 5 दानिया जोङो मा दिहुननांसिगौ जोंहा फर्मुलायाव दङ जोङो साइननि फर्मुलाया p/h आङो खेबसे देखायनो सानबावबाय फर्मुलाया जोङो नैबे sin theta equal to bc/ac equal to ph आङो नैबे बेखौ लानाय जादों जेन' बियो गुसुंसिन जायो बेखौ लिरोब्ला एसे टाइम लायो बेनिखायनो आङो बेखौ गोरलैयैनो बुजिसिननो एबा टाइम सर्टआवहाय खालामो आङो बेखौ लानाय जादों ओरैनोखौ दायो sin थीटाया दङ p/h दाने जोंहा p नि मानआ दङ 5 आरो h नि मानआ 13 अब्ला 5/13 अब्ला sin थीटानि मानआ जाबाय 5/13 बेबायदिनो cos थीटा नि फर्मुलाया दं b/h दाने b आ दङ जोंहा 12 आरो h आ दङ 13 अब्ला मा जाखो cos थीटानि मानआ 12/13 दाने 10 नि फर्मुला दं p/b p आव दङ जोंहा 5 p नि मानआ दङ जोंहा 5 अब्ला आरो b नि मानआ दं जाबाय जोंहा 12 अब्ला मा जाखो 10 नि मानआ 5/12 आरो जोंहा दङ cot थीटा cot थीटानि फर्मुलाया जाबाय b/p b आव दङ जोंहा 12 आरो p आ दङ जोंहा 5 अब्ला मा जाखो 12/5 दाने लास्टआव दङ जोंहा cosec थीटा इक्वल टु h/p h आ दङ जोंहा 13 p आ दङ जोंहा 5 अब्ला cosec थीटानि मानआ जाबाय 13/12 जोङो बेबायदिनो गोरलैयैनो जोङो बानायनो हायो आङो सानदों मोजाङैनो बुजिबाय आरो बुजियाखैब्ला आङो कमेन्टनि गेजेरजों सोंहरफिननो थाखाय आङो नोंथांमोनखौ एबा फरायसाफोरखौ आङो खावलायनाय जाबाय एसेनोसै जै बर' फरायसानि जै बड'लेण्डनि दाबोनो आंनि चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामदो आरो गोदान भिडिअ फोरोंनायखौ नों मोनगोननाय बायदि नटिफिकेसन बेलखौ